भारत भुटान सीमानि फाग्लादिया दैमानि खर'आव गोदानै संख्रि हाजो मुंनि पिकनिक स्पट खुलिगोन। संख्रि हाजो रोदोम एग्र' टुरिज्म क'पारेटिभ ससाइटिया फैगौ 24 डिसेम्बर खालि गोदानै संख्रि हाजो मुंजों पिकनिक स्पट खुलिनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। लावखार ओंखाम जाग्रा दावबायारि नोंथांमोननिसिम गोजोनथाव खौरां। फैगौ 23 डिसेम्बर खालि बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला बिखाजों बोहैलांनाय फाग्लादिया दैमानि खर'आव गोदानै संख्रि हाजो मुंजों संख्रि हाजो रोदोम एग्र' टुरिज्म क'पारेटिभ ससाइटिया पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्रा दावबायारि थावनि बेखेवगोन। बेखेवनाय हाबाफारियाव 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी, बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', बड'लेण्ड एडभाइजार बर्डनि चेयारमेन रंजालु बसुमतारी बिथांमोना बाहागो लागोनखौ फोरमायदों संख्रि हाजो रोदोम एग्र' टुरिज्म क'पारेटिभ ससाइटिया। गिबियावनो संख्रि हाजो रोदोम एग्र' टुरिज्म क'पारेटिभ ससाइटि लिमिटेड बिनि जानानै आं गासिबो रायजो राजानिसिम खुलुमनाय बावहरग्रोबाय। जों बेयाव 2023 आरो 2023-24 निफ्राय मोनसे टारगेट लानाय जादोंमोन बे लकेसनखौ जे बेयाव जोङो मोनसे एग्र' टुरिज्म गायसननाय जागोन। ओमफ्राय जोङो बेखौ लानानै जोङो थांनाय 13 डिसेम्बरनिफ्राय गोख्रोङै खामानि मावनाय लामानि खामानि मावनाय सोलिगासिनो दङ। बेयाव जोङो गासै टटेल 100निबो एसे गोजौआव मेम्बार्सफोरखौ लानानै जों मोनसे कमिटि दानाय जादों। बे कमिटिनि मुङानो जाबाय ससाइटि दानाय जादों संख्रि हाजो रोदोम एग्र' टुरिज्म क'पारेटिभ ससाइटि लिमिटेड। ओमफ्राय बेयाव जोङो मोननैसो ओरैबायदि माने थांखि लानाय जादों। बे थांखिफोरा बे ओनसोलनि थागिबिफोरा मेनलि प्रब्लेमा जाहैबाय लामानि प्रब्लेम। बेयाव लामा गैयामोन। जोङो गासैबो ससाइटिनि सोद्रोमाफोरा लोगो नांनानै फैसा एसे खांनानै फार्स्ट टाइम जोङो कमिउनिकेसननि थाखाय गेपनि थाखाय जों बेखौ लामाखौ खमसे खम जोङो 4 किल'मिटार बेखौ जोङो सेरेंगेबल होनानै खामानिखौ मावनाय जाबाय। ओमफ्राय जोङो बेयाव बै ससाइटिनि जोहै माखासे थांखिफोर लानाय जादों। जेरै बे ओनसोलाव हाजोआव गोबां माने बिफां दङ, बिफां लाइफांफोर मोजां मोजां बेफोरखौ माने आगोलनिफ्राय दाननानै फोजोबस्रांदों। बेखौबो जोङो बे ससाइटिनि जोहै बेफोरखौ जों बन्द' खालामगोन। सेफटियाव दोनगोन। आरो नैथियाव दङ जोंहा दैमायाव कारेन्ट शट होनानै माखासे मानसिफोरा नाफोरखौ बुथारगासिनो दङ बा हमनानै लांनानै जाहैयो। बेखौ जोङो बे ससाइटिनि जोहै बेखौबो जों बन्द' खालामगोन। आरो थामथियाव थामथियाव गोलैसोनानै थानाय बेकार सेंग्राफोर आरो सुबुंफोर जोङो खमैबो 100नि सायाव दहाय बुंखाबाय बेखिनि मानसिया जोङो बेयाव इनभल्भ जानानै दङ। बेखिनि मानसिया बेनि जोहै माबा मोनसे जोङो ससाइटि सुस्रांनो हागोन होननानै बेकार जेंनाखौ सुस्रांनो हागोन होननानै जोङो आसा खालामनाय जादों। आरो बेयाव ब्रैथियाव आरो जों बेयावनो मोनसे टारगेट लादों जोङो जे सोरबाफोर बे एग्र' टुरिज्मखौ जुदि नायनो फैयोब्ला बा बेरायनो फैयोब्ला बेयाव फैनानै लावखार ओंखामबो जाजागोन। बिनि थाखाय जोङो खामानिबो गोख्रोङै मावगासिनो दङ। फैजागोन आरो लावखार ओंखाम बा पिकनिक जाफैजागोन। बेखौबो जों बे ससाइटिनि जोहै बेखौबो मदद खालामगोन आरो जों। आरो दंबावो जोंहा बाथियाव हाग्रानि जिब जुनार बुथारनायखौ जोङो बे ससाइटिनि जोहै होबथागोन। जेरै जोंहा बेयाव दङ मै दङ, मोसाफोर फैयो, बिदिनो हाग्रानि जिब जुनार जेनेबा जोङो दावराइबो दङ, सेसा दङ, बायदिसिना माने बेयाव जिब जुनारखौ जों नुनो मोन्दों। बेफोरखौबो जोङो बेफोरखौ बुथारनायनिफ्राय जोङो रैखा खालामगोन आरो जों माने बुथारनो होआ बेखौ। आरो जोङो मोनसे थांखि लाबावदों बे ससाइटिया जे जोङो बेयाव एग्र' टुरिज्म होनना बुंनाय लोगो लोगोनो बेयाव जोङो एग्रिकालसार सिस्टेमनि किसुमान थायो आरो बेयाव सिस्टेम। बेखौ जोङो बेयाव जेरै जोङो बेयाव बिफां गायनायनि टारगेट लादों। जेरै गय बिफां, नारें खमला, आनारस, जायखिजाया थालिर बिफां माने मोजां मोजां बेयाव जोङो आबाद मावनायनि थाखाय जोङो बे ससाइटिनि जोहै थांखि लादों। आरो बिदिनो दा जोङो फैगौ 23 डिसेम्बर बे सानखालि जोङो मोनसे बेखेवनाय हाबाफारि लादों। मा बार गोलैगोनथाय? सुनिबाराव खामानिया गोख्रों मावबाय थादों जे जोङो पिकनिक स्पट खालामनो हानाय बा सोरबाफोर जाफैनो हायो फैयोब्ला जाफैजागोन। बेनि थाखाय जोङो जायगासिम जों गारि लांनो हानाय मोनसे बेबस्था खालामदों। आरो बेयाव जोंनिया गासै लोगोफोरानो जोंखौ
बे ससाइटियाव गासैबो जों जमा नांनानै बा गासैबो जों लैहोर लैहोर फैनानै जोङो गावबा गावनो माने फैसा होसोमलायनानै जोङो बेखौ साक्सेस खालामनो थाखाय नाजागासिनो दङ आरो दा जोङो 23आव बेखेवनायाव सोरबाफोर बै खाथि खानलानि बा रायजो राजाफोरा गासैबो फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन होनना जों मिजिंथिबाय आरो बेयाव जोङो जोंनि लकेलनि तामुलपुर समस्तिनि जोंहा बिथां जरलेन दैमारि सार MLA बिथांखौबो जोङो हांख्रायदों आरो जोङो BTRनि स्पिकार कातिराम सार बिथांखौबो जोङो बे सानखालि लिंहरगोन आरो जोङो थाबैनो जोङो BTRनि CM प्रमद बर' सार बिथांखौबो जोङो बेयाव लिंहरनो थाखाय बा लोगो हमनो थाखाय जोङो कानेक्सन खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ जों थांगोन बे साननैसोआवनो बेखिनिखौनो बुंथ'बाय आरो जोङो बै सानखालि जोङो हाबाफारि होनना बुङोब्ला जोङो मेनलि जोङो बिदि मेजर जेबो गैया जोङो बेखौ बेखेवगोन बेखेवना होनो थाखाय बा रायजो राजानि थाखाय जोंनि BTR गभर्नमेन्ट बा जोंनि थाखानाय जोंहा MLA सार बिथांमोना मा आसा होलाङो बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बिथांमोना जों लकेसनसिम लाबोगोन लकेसनखौ नायनानै मा बुङो बिनि सायाव जोङो बिथांमोननिफ्राय कमेन्ट लागोन आरो মই প্ৰথমতে আমাৰ অঞ্জন বড়ো ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিছোঁ তেখেতৰ নেতৃত্বত শংকৰী হাজো অৰ্থাৎ খাৰমাটি ৰদব এগ্ৰ টুৰিজিম প্ৰপাৰ্টি ছ'চাইটি লিমিটেড নামেৰে ইয়াত এটা তেখেতে NGO গঠন কৰিছে আৰু এই NGOটোত এই অঞ্চলৰ কমেও 100ৰো অধিক ল'ৰা তেখেতৰ নেতৃত্বত কাম কৰি আছে যোৱা 13 ডিচেম্বৰৰ পৰা আজিলৈকে অহৰহ কাম চলি আছে আৰু তেখেতে ৰাতিপুৱা আহি গধূলিলৈকে কামৰ নিৰীক্ষণ কৰি আছে আৰু তেখেতৰ মূল উদ্দেশ্য হৈছে এই পাহাৰখনৰ বহুতো মূল্যৱান গাছ গছনি ৰক্ষণাবেক্ষণ দিয়া পাহাৰৰ জীৱ জানোৱাৰক ৰক্ষণাবেক্ষণ দিয়া পাগল দিয়াৰ মাছ ৰক্ষণাবেক্ষণ দিয়া এইটো তেখেতে মূল লক্ষ্য লৈ আজি বহু বছৰ ধৰি ভাৰত স্বাধীন হোৱাৰ পিছৰে পৰা এই অঞ্চলত কোনো উন্নয়নৰ মুখ দেখা নাছিল ৰাইজে আজি বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত 4 কিলোমিটাৰ ৰাস্তা JCB লগাই ট্ৰেক্টৰ লগাই তেখেতে গাড়ী পিকনিক প্লেচত আহিব পৰা কৰিলে আৰু সেই ক্ষেত্ৰত তেখেতক মই ধন্যবাদ দিছোঁ তেখেতে এই অঞ্চলত যিখিনি গৰীব মানুহ আছে এই ছ'চাইটিৰ জৰিয়তে পিকনিক প্লেচত গৰীব মানুহখিনি দোকান দি ইয়াত বহুতো বয় বস্তু বিক্ৰী কৰি নিজৰ ভাতমুঠি মুকাল কৰিব পাৰিব বুলি পৰিয়াল পোহপাল দিব পাৰিব বুলি এটা আমি আশা কৰিছোঁ স্থানীয় ৰাইজে সেয়েহে মই অহা ডিচেম্বৰৰ 23 তাৰিখে তেখেতে এইটো মুকলি কৰাৰ এটা পদক্ষেপ হাতত লৈছে তেখেতে আমাৰ MLA জলেন দৈমাৰী ছাৰৰ লগত যোগাযোগ কৰি আছে আমাৰ BTRৰ স্পিকাৰ কাতিৰাম বড়ো ছাৰৰ লগত যোগাযোগ কৰি আছে আমাৰ BTRৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ লগত যোগাযোগ কৰি আছে তো মই আশা ৰাখিছোঁ 23 ডিচেম্বৰ তাৰিখে এই অঞ্চলৰ ৰাইজৰ লগতে আমাৰ ভূমি সংৰক্ষণ বিভাগৰ ভূমি পট্টন বিভাগৰ চেয়াৰমেন ৰংজালু ছাৰো ইয়াত উপস্থিত থাকিব বুলি তেখেতে যোগাযোগ কৰাৰ কাৰণত জনাইছে সেয়েহে মই আশা কৰিছোঁ সেই অনুষ্ঠানত 23 তাৰিখৰ যিটো মুকলি অনুষ্ঠান আছে এই ছ'চাইটিটো সেই অনুষ্ঠানত এই অঞ্চলৰ কমেও 300ৰ পৰা 500 মান এই অঞ্চলৰ ৰাইজ গোট খাব বুলি মই এটা আশা কৰিছোঁ সেয়েহে অঞ্জন বড়ো ডাঙৰীয়াক মই এই পদক্ষেপটো হাতত লোৱা কাৰণত মই বিশেষকৈ লেব্ৰাহান্তিপুৰৰ স্থানীয়
এজন সমাজকৰ্মী হিচাপত তেখেতক মই অশেষ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে এই ছ'চাইটিক যথেষ্ট পৰিমাণে সহায় সহযোগ আগবঢ়াব বুলি মই তেখেতসকলৰ ওচৰত বিনম্ৰ অনুৰোধ জনাই মোৰ ছুটি মন্তব্য সামৰণি মাৰিছোঁ। ধন্যবাদ। এই NGOৰ থ্ৰুৱেদি আপোনালোকৰ এই শান্তিপুৰ গাঁৱৰ বেকাৰ সমস্যাবিলাক সমাধান হ'ব বুলি ভাবিব মই মানে আশা কৰিছোঁ আমাৰ লেব্ৰা শান্তিপুৰৰ গাঁৱৰ যিখিনি বেকাৰ ল'ৰা আছে এই NGOৰ থ্ৰুৱেদি তেখেতে জীৱন জীৱিকাৰ এটা উপায় বাছি ল'ব পাৰিব। কাৰণ ইয়াত যেহেতু ছ'চাইটিত বিভিন্ন ঠাইৰ পৰা পিকনিক খোৱাৰ কাৰণত বনভোজস্থলীত মানুহ আহিব আৰু তেখেতসকলে এই অঞ্চলৰ যিখিনি গৰীব মানুহ আছে লেব্ৰা শান্তিপুৰৰ দোকান চোকান দি তেখেতসকলে নিজৰ পৰিয়ালটো সুন্দৰ হিচাপত পোহপাল দিব পাৰিব বুলি মই দৃঢ় বিশ্বাস কৰিছোঁ আৰু আশা ৰাখিছোঁ। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।